बोसोरसालिया जथुम्माखौ मेहेरगोनाङै खुंदों। BBCAनि ख्रिस्ट' सिबियारिफ्रा बेंगालर बेरियान बाप्टिस्ट बाइबेल कलेजनि लोगो आफादगिरि रेभारेन्ड जहानन सेलनि आलासिनि गेजेरजों थुदो जोङो फर्बुनियाव थांफिनदिनि। बे आयदाखौ लानानै थांनाय 10 अक्ट'निफ्राय दिनै 12 अक्ट'सिम चिरां जिल्ला थुक्राझारनि BBCA मिशन कम्पाउन्डआव मेहेरगोनाङै 96थि बोसोरसालिया जथुम्मा खुंदों। बे जथुम्मायाव गोबां रोजा रोजा ख्रिस्ट' सिबियारिफ्रा बाहागो लायो। दिनैनि जथुम्मायाव गाहाय आलासि महरै नुजाथियो एमएलए जिरन बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारि, एमएलए जयनथ बसुमतारी, इएम रनजित बसुमतारी, एमसिएलए जेम्स बसुमतारी, इएम रेवरेवा नार्जिनारि आरो गोबां ख्रिस्ट' सिबियारि आलासिफोरा नुजाथियो। गिबियावनो आङो बर' खौरां बड'लेण्ड निउस नोंथांमोननि बे चेनेलखौ आं हामबाय होननानै बुङो। नोंथांमोननि जुगेदि आङो दिनैनि बे जोंनि गेवलां जथुम्मानि सोमोन्दै दुलाराय रायजो राजाफोरनो आङो फंनैसो खोथा जोंनि साननाय हनायखौ मिथिहरनो आरो आंनि गोसोनि गोजोननायखौ फोरमायनो बे खाबुखौ मोनबाय। आरो नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों आङो जोंनि बे सभानि कनफारेन्सनि सोमोन्दै मिथिहोनो थाखाय आं आखायाव लानाय जाबाय। जोङो थांनाय 10 तारिखनिफ्राय दिनै बे जोबथा सान, बे सानथामनि हाबाफारि लानानै जोङो बे एनुवेल कनफारेन्सखौ आखायाव लादोंमोन आरो बियो जोंना खुंगाथि 96 जाबाय। 96 जों 100 इयार्स खालामनोसै, बावैसो 27आव जोंना 100 इयार्स जागोन। बे जथुम्मानि गेजेरजों जोङो दुलाराय जोंनि ख्रिस्ट' सिबियारि बिथांमोननि थाखै मोनसे जिउआव मोनसे आवगायबोनाय, लुखांफिननाय आरो दावगानांगौनि थाखाय थांखि लानानै जोङो खुंनाय जादों। बेनिखायनो जोंनि बेनि गाहाय थांखिया बेनोमोन, काम लेट आस रिटार्न टु द लर्ड। फै जों जोंनि सोरजिगिरि इसोर आफानि खाथियाव जोङो थांफिननि। बे आयदाखौ लानानै जोंनि दुलाराय खृष्टानफोरनि गेजेराव मोनसे गोदान सिमां, जौगाखांनायनि हाबाफारि लानानै, न'खर खांनायनि थांखि लानानै, गोजोन थासारिखौ जोंनि ओनसोलाव बोरै एरहोलांनांगौ बेखौ जोङो लानानै जोङो बे सानथामनि हाबाफारियाव जोङो फोरोङै जोङो मिथिहोबाय। जोंनि बुंथिगिरिया बे बाथ्राफोरखौ बुंफैबाय आरो गोबां मानसिफ्रा बे बाथ्राफोरखौ खोनानो मोननानै जिउआव मोनसे इन्सपिरेसन बिथांमोना मोनलांबाय। आरो आं आसा खालामो खोनानाय साफ्रोमबो मानसिफ्रा गावसिनि जिउआव माखासे खोनानायल' नङा, मावनांगौबो थायो। बिथांमोना बे खोथाफोरखौ जिउआव बाहायगोन आरो फैगौ दिनफ्राव जों बिनि फिथाइफोरखौ लासै लासैनो नुनो मोनगोन। जोंनि गाहाय आलासिया जोङो बेंगालरनिफ्राय लिंहरदोंमोन। बिथांनि नामा रेभारेन्ड जहानन सेलि। बिथाङा भाइस प्रेसिडेन्ट बेरियान बाइबेल कलेज एन्ड सेमिनारि होननायनि। बिथाङा जोबोद रोंगौथि गोनां आरो बे आयदायावहाय सुबुं दाखांनाय, समाज सिबिनाय, मानसिफोरखौ लुखांनाय आयदायावहाय बे कलेजनि गेजेरजों बिथाङा गोबां स्टुडेन्टफोरखौहाय बेबादि फोरोंनानै बेबादि गोरों खालामदों, आखा फाखा खालामदों। बेबादि फुल अफ एक्सपिरियेन्स, मैन अफ वर्ड, एक्सेलेन्स इन स्पिकिं, बेबादि आबुं रोंगौथिजों थानाय बिथाङा। आरो जोंनि बे सभायाव फैनानै बिथांनि बुंनाय फोरोंनायजों जोंनि मानसिफ्रा गोबां आशीर्बाद मोनबाय। नैबे एनुवेल कनफारेन्सआव खैसोजनसो मानसिफोरा बाहागो लाफैदों? थांनाय फ्राइडेआव जागायजेनदोंमोन। बे समाव जोंना मानसिफ्रा एसे खममोन, ओमफ्राय मैया एसे बांसिन जादों। ओमफ्राय दिनै बे सानजौफु सानाव गैयालाबो माने 20,000नि बारा, 20 to 30,000 मानसिफ्रा जमा जाफैबाय। दिनैहाय बांसिन जानायनि जाहोना जाबाय जोंनि जेसेबां गिर्जाफोर दं बिसोरो फुङावनो न'आव गिर्जाखौ खालामनानै बे 12थानि सेसनावहाय बिथांमोना लोगो लाफैदों। आरो बिनि अनगायैबो जोंनि हांख्रायनाय मथे दाब दाब जायगानिफ्राय जेसेबां हायो एसेबां बिथांमोना गारि घरा लानानै फैदों। ओरै अदालगुरिनिफ्राय फैदों, ओरैहाय डिमापुरनिफ्राय फैदों,
ओरैहाय अरुणाचलनिफ्राय फैदों, ओरै नेपालनिफ्राय फैदों, बेंगलनिफ्राय फैदों, ओमफ्राय ओरै गवालपारा दुधनै बे एलेकानिफ्राय फैदों, बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों। बिथांमोनाबो जोंजों ज' लोगो लाफैबाय। बेनिखायनो नैबे सानजौफुनि गिर्जायावहाय सुबुं सानखोआ बांसिन जादों आरो बिथांमोना बयबो फैनानै जोंखौ सहयोग होबाय। आरोबाव मोनसे जोबोद जों गोजोननाय मोनदों, जोंनि बे खाथि खालानि जेसेबां एमएलएफोर दङ, इएमफोर दङ, ओमफ्राय एमसिएलएफोर दङ, जायफोरखौ जोङो हांख्रायनो मोनबाय। ओमफ्राय बिथांमोना जोंजों लोगोसे फैनानै गावसिनि सुबुरुनथाइ होनायजों जोंनि रायजो राजाफोरखौ बानजायलांबाय, गावसिनि गाहाम मोननायखौ खोन्थालांबाय। बेफोर गासैबो मानसिफोरनि गाहाम हामलायनाय, मोजां बाथ्रा खोथा बुंनायजों जोंनि बे जथुम्माया मेहेरगोनां जाबाय। बेखायनो आं आरोबाव गासैबो सफैनो हानाय रायजो राजाफोर, जोंनि हादुंग्राफोर, जोंनावहाय माने एमएलएफोर फैदों, इएमफोर फैदों, गासैबो बिथांमोनखौ आरोबाव आङो खेबसेबाव नोंथांमोननि जुगेदि आङो हामबाय होनना बुंदों। जोङो कृतज्ञ। बिथांमोनहा टाइम बहुद बेस्थ', अब्लाबो जोंखौ अननानै, बे ओनसोलाव थानाय रायजो राजाखौ अननानै बिथांमोना दान्दिसे सम जोंजों लोगोसे खाथायफैनानै जोंनो गावसोरनि गाहाम मोननाय, मोजां मोननाय आरो सुबुरुनथाइफोरखौ जोंनो होलांबाय। जोङो गोसोआव लागोन। दिनैथ' जोबोद मोजां जाबाय। जोंनि बिबिसि बर' बेप्टिस्ट चार्च एस'सिएशननि बे दैदेननाय बिराद गिदिर क'क्राझार आरो चिरां आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय अल आसामनिफ्राय दिनै नुजाफैदों। बांसिनै क'क्राझार आरो चिराङा बेस खालामो बे एस'सिएशनखौ। फुराना 100 बोसोरनि बारलांनाय फुराना गिर्जाफोर बेवहाय जथुमो, बोसोरै जथुमो। आंखौबो दिनै हांख्राय हरनायखाय आङो बेयाव फैदों। फैनानै आङो जोबोद मोजां मोनदों जे जिउनि, मोदोमनिथ' जोङो जाबाय थायो, मोदोमनि जोङो सानफ्रोमबो जायो, गानो जोमो, रंजायो, धोन दौलत दं, फुरथि खालामो। नाथाय ख्रिस्टानफोरनि जेनोखि मेन उद्देश्य, बे उद्देश्यआ जाहैबाय जिउनि थाखाय। जिउआव नोङो गोथाङै थायोब्ला मोदोमावबो मोनदेरनाय दङ। दा थैखांनायनि उनाव जोङो बेखौनो फोथायो, जायफ्रा इसोरनि थिननाय बायदि गाहामखौ मावगोन, गुबुननि थाखाय गाहाम मावगोन, बियो माने सोरगो रायजोआव बियो थैनायनि उनाव थांनो मोनगोन। आरो सोरगो रायजोआ जोबनो गैयै जुगे जुग, बे सोरगो माने सोरगो रायजोआनो एभारलास्टिं लाइफ जायखौ होनो। नाथाय जायफ्रा बे संसाराव दुश्मननि खामानि मावगोन, गाज्रि मोननाय खामानि मावगोन, गावजों गाव थुनज्लायनाय खामानि मावगोन, पाप खामानि मावगोन, बेफोरबायदिया माने नोरगआव बियो थांनांगोन। आरो अबथिरा जोङो गोबां दिनै थैलांनायखौ दिनै जोङो मोननो हायो आरोखि। मानसिफोरखौ, गोबां मानसिफोरखौ अबथिरा लोंनाय जानायजों, गारि मटर एक्सिडेन्टजों, ड्राग्स जानायफोरजों, जे माने एन्टि ससियेल, गावनि थाखायबो खहा, बिमा बिफानि थाखाय खहा, आरो गासै समाजनि थाखाय खहा। दा बेफोरखौनो जाहाथे बयबो, इसोरा जिसु ख्रिस्ट'आ खालि ख्रिस्टानफोरनि थाखायल' नङा, बे बयबो जेसेबां संसाराव मानसिफोर दं, बिनि थाखाय, बे मानसिफोरनि थाखाय गोजोननायखौ हानो आरो जिउखौ बासायनो थाखाय फैदोंमोन। बेनिखायनो बयबो मोनथिथों होननानै बिदिनो जोङो प्रग्रामफोरखौ खुंबाय थायो। दा दिनै बिबिसिआबो दिनै एनुवेल कनफारेन्स, दिनै बे जोबथा सान, दा हरावनो जोबसिगोन, बिदाय जासिगोन। दा जोबोद मोजां मोनदों। आलासिया जोंनि बेंगालरनिफ्राय रेभारेन्ड जहानन शेली, भाइस प्रेसिडेन्ट, बेरियान बेप्टिस्ट बाइबेल कलेज एन्ड सेमिनारि, बेंगालरनिफ्राय लाबोनाय जादों। बिथाङा जोबोद मोजां इसोरनि रावखौ होबाय। एसटिआथ' जों एसटिखा, जों बर', जों जेबो सोलायाखै। जोंनि जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, गासैबो एम्फौ फिसिनाय, गासैबो ट्राइबेल हिसाबै बर' जाथिया जेखौ नांगौ, बियो जोंनि थाखाय, जों बर' ख्रिस्टानफोरनि थाखाय फुलफिल्ड। जों एसटिखा। बेयाव जोङो खोनादों जे सोरखौबा माखासे संगठनफोरा जे ख्रिस्टियानफोरा जाहाथे एसटि जानो मोना, एसटिनिफ्राय माने
दानजानांगौ होननानै बिथांमोना डिमान्ड खालामबाय थादों आरो धरनाबो होनाय खोनादों आं। दा आं बिथांमोनखौ खावलायदों जे जों गावजों गाव बर' जाथिजों बर' जाथि जोंखौ माने ट्राइबेलनिफ्राय दानगारनो होननानै बुङोब्ला बेयो माने मोजां जानाय नङा। बेनिखायनो आङो खावलायदों बेयो भारतबर्षनि संबिधानाव जोङो मोनखानाय स्वीकृति, बे मोनखानाय स्वीकृतिया बे थाबाय थानांगौ आरो थागोन। आरो बेखौ निस्सय जोंनि मानगोनां जोंनि आसामनि CM डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बेबो नायबिजिरगोन। लोगोसे जोंनि भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि सार बिथांमोनाबो माने नायबिजिरगोन जाहाथे बे खृष्टानफोरनि सायाव जों बर'फोरनि सायाव जिनाखि ST दाननो नागिरनाय बे ST दाननो नागिरनाय इस्युआ जाहाथे बांनायनिफ्राय बांद्राया। थाबैनो बेखौ जायफ्रा माने STखौ दाननो नागिरदों जोंनिफ्राय जायफ्रा मेम'रेन्डाम होदों दाननो थाखाय बिथांमोनखौ बुजायनानै थाबैनो जाहाथे बे चेप्टारखौ क्ल'ज खालामो। आं दिनै बे धोरोम सभानि गेजेरजों आङो बेखौनो खावलायहरनाय जाबाय।